Tuh. Nih, nunggu foto juga deh. Makanya biar dada kolnya ya. Putang naik deh nunggu sana. Angga Bathou phuja yêu thằng này đó. Jangan kami ya. Kami bunga. Đang ngắt maka. Putang gini, putang gini. Di kau nana di ba. Dia dia rusak karena ini. Dia. Hey, dalina bukan dah. Ini dalina ba. Siapa nama Maria? Hamzaga. बेखौ फरायनो आखायाव लादों बेनो जाबाय आयदा 39 आहम गुरुआ जौरिफोरनो इयुन बोसोन खिन्थानाय दा भबिष्यत बे संसारा मा जागोन बेखौ फोरमायदों जेरै माबायाव मा जालांगोन इयुनाव खोनायाबो मा जागोन खोखो मा जागोन इयुन बोसोन बे बोसोनखौ बेखौ फोरमायगोन आहम गुरुआ जोंनिखौनो इयुन बोसोनखौ फोरमायगोन आं बेनि जागायलांनानै जों सिगांनिखौ जों जागोनखौ बुंनो हानानै आं दिनै बेखौ जागायजेनबाय खन्थाइ दौरिफोर खोनासं मोजाङै गोसो होना खिन्थानि आरोबाव बुब्लिनि खौरां मा सिराया बुंनाय बाथ्राफोरा माबायदि गोसोआव थानाय बुंनि आं गाहाय गुदि सैथोनि सुबुं गोजौआ जिद' मुं मोननो तेतानि सुबुं गोजौआ जिनै मुंथार मोननै बाथौनि सुबुंफोरा दाय बुंजायो खोलिनि सुबुं गोजौआ मुब्रैल' जायो